मोनाबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय रादाबखौ फोसावनाय जादों बाक्सा गेलफेजारनिफ्राय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर' दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ गेन्देर गामियाव लांदां बैसागु खुंफुंदों क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय क'क्राझार गभ एइचएस आरो एमपि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों मिरु एबसुनि बानजायनायाव गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनानै गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो बिपिएफ राजखान्थि दोलोआ फोसावदिं मेल खुंफुंदों बाक्सा जिल्ला रुपहि राजाबिल गामियाव रंजालि बैसागो रुफाथि मायथाइ फालिदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय सामथाइबारि आलारि आफाद आरो बिजाखुलिनि बानजायनायाव लांदां बैसागो फालिदों सालबारि बाक्सायाव बैसागो दाननि 1 खालारखौ लानानै बाक्सा जिल्ला आरो सालबारि एबसुनि बानजायनायाव बैसागो बरायनाय हाबाफारि लादों चिरां जिल्ला आमथेखायाव आमथेखा रंजालि बैसागो आफादा रेलि खालामदों धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलिखागुरि गामि गेलेग्रा फोथाराव खुंगा 80 गोदान बोसोर रंजालि बैसागो फोरबो बरायनायजों लोगोसे गेदेर उन्दै मान बावनाय जादों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव गेन्देर गामियाव लांदां बैसागो खुंफुंदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय गेन्देर गामियाव गोदान बोसोरखौ बरायनानै बे बोसोराव जाहाथे गोजोनै गोजोन थांनानै थानो हायो मिजिंजों गेदेर गामियाव लांदां बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै गेन्देर गामि पूर्णिमा क्लाबनि खुंफुंनायाव फालिनाया समायना रमायै सामलाय जायो मख'नो गोनांदि बे लांदां बैसागु फोरबो फालिनायाव माखासे गेलेमु गेलेनाय जेरै गथ'साफोरनि खारनाय सियार सेलायनाय दैयाव बोरियाव बायदि बायदि गेलेनायजों लोगोसे आइजोफोरनि सियार सेलायनाय गेलेनायखौबो नुनो मोननाय जादों थारैनो लांदां बैसागो फोरबोआ साखाथि बाखाथिनि माखासे मोसाखावरिफोरनि बाहागो लाफैनायजों गाजा गोमजायै खुंफुं जायो बे लांदां बैसागु फोरबो फालिनायजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव गेन्देर गामिनि माखासे गागि सुबुं आरो नुजाफैनाय आलासि बिथांमोना फोरमायो दि बे लांदां बैसागु फोरबोखौ सेथि खेबनि थाखाय फालिनो मोननानै थारैनो गोजोननाय मोनदों रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जाहाथे बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे समस्त वर्ल्डआव बुहुमाव जाहाथे गोजोन थासारि फैयो बिनि गाहाम हामलायनाय लोगोसे बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों क'क्राझारनिफ्राय बिन'जय नार्जारि बिथाङा क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय क'क्राझार गभ एइचएस आरो एमपि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों मिरु एबसुनि बानजायनायाव गोजाम बोसोरनि बिदाय होनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनानै गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो बैसागु फोरबो फालिफुंनाय गुबुन गुबुन जायगानि मोसाखावरि हानजानि मोसानायाव बाहागो लाफैनायजों बैसागु थिलिया बेरफब सारदोंमोन পৰিছে তথাপিও মই আহ্বান জনাম ৰাজনৈতিক দলবিলাকক যে বিহুতে ভালে ভালে যাওক সব ৰাইজে মানে আনন্দ উল্লাসেৰে পালন কৰিবলৈ সুযোগ পাওক তাৰ কাৰণে ৰাজনৈতিক দলবিলাকে 2 দিনমান কেম্পেইনটো বন্ধ কৰিব লাগে মই নিজে বন্ধ কৰিছোঁ যোৱাকালিৰ পৰা কোনো কেম্পেইনত মই নামা নাই কাৰণ মই বিচাৰোঁ যে জাতীয় উৎসৱ এইটো সংস্কৃতিৰ উৎসৱ পথৰৰ উৎসৱ তাৰ লগত মই নিজে জড়িত হ'ব খোজোঁ बे बैसागु फोरबो फालिफुनायजों लोब्बा लाखिनानै मिरु एबसुनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरो रायजक আজি बड'लेण्डबाসী অসমবাসী ভাৰতবাসী আৰু বিশ্বৰ ৰাইজক বিহুৰ উল্লেখ জনাইছোঁ আৰু সকলোৱে যাতে শান্তিৰে থাকিব পাৰে এই কাৰণে ভগৱানে তেখেতসকলক সদায় আশীৰ্বাদ কৰে ইয়াৰ কাৰণে মই ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ बेजों लोगोसे फैबाय थानाय बिसायख'थिजों सोमोन्दो फोनांजाबनानै इउपिपिएल हानजानि बिजाथि इउजि ब्रह्म बिथांखौनो देरहागोन होननानै बुंथियो आरो समा गासै समावनो एखे थाया जोंनि समाबो थारैनो फैगोन होननानै बिथाङा बुंथिबावो क'क्राझारनिफ्राय बिन'जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बिपिएफ राजखान्थि दोलोआ फोसावदिं मेल खुंदों क'क्राझार सहৰৰ बासिन्दाসকলৰ ভিতৰত মহিলা চেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ সকলো গ্ৰুপৰ আমাৰ সন্মানীয় আৰু মৰমৰ কৰ্মীসকল মই পুনতে আপোনালোক সকলোলৈ মোৰ আন্তৰিক শ্ৰদ্ধা জ্ঞাপন কৰিছোঁ क'क्राझार सोहोरनि सिङाव थानाय बाजार इन्डिया शपिं मलनि साखाथियाव थानाय गेवलां फोथाराव फैगौ 23 एप्रिलाव जानो गोनां 60थि लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ हानजानि बिजाथि मुस्लिमा प्रमिला रानी ब्रह्मखौ देरहासार खालामनो थाखाय फोसावदिं मेलनि गेजेरजों भट बिफैयो जे बिपिएफ खालि बर'र पार्टी कारा बोले
শত্রুরা বলে জিন্দাবাদ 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 खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव BBFनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मआ गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि बावहरो। আজিৰ দিনটো চাই পেলাই আজিলৈকে আমি জিকি আছো। মই অনুমানিক তেনেকৈ ক'ব নোৱাৰোঁ, কিন্তু বিপুল ভোটত আমি জয়যুক্ত হ'ম। आरो बैसागो बोथोरनि रंजानायजों बांद्राय लोंनाय जानायावबो गफबा जाहाथे फैबाय थानाय 23 एप्रिलाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै गावखौ देरहासार खालामो। लोगोसे हारसा बर'नि गावस्रानायखौ फोजोबो मानोना जोङो खौसेखौ हास्थायो आरो आंनो बांसिन भट मोनना देरहासार जागोन होननानै बिथाङा बुंथिबावो। क'क्राझारनिफ्राय बेनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्ला रुपहि राजाबिल गामियाव रंजालि बैसागो रुफाथि मायथाइ फालिदों। रंजालि बैसागु रुफाथि मायथाइ फालिथायखौ राजाबिल गामियाव बायदि बायदि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै फालिनाय जादों। गेदेरा उन्दैनो बोसोन होनाय बे हाबाफारिया सोलिबाय दङ। बे हाबाफारि जोबखांनायनि उनावनो जोङो बैसागुखौ खेबसे गेदेरखौ खुलुमो। बे फालिनायजों लोब्बा लाखिनानै गेदेरखौ उन्दैया खुलुमनाय, उन्दैफोरनो गेदेरा बोर सास्रिनाय, अनलायनाय आरो खौसेथियै थाबाय थाथों होननानै राजाबिल गामियाव बोसोरफ्रोमबो गोबाव समनिफ्रायनो फालिबोनाय जादों होननानै गामिनि दैदेनगिरिफोरा फोरमायथिदों। मख'नो गोनांदि हारिमु मोनाबिलिनि हानजा मोसानाय, मेथाइ खननाय, थुनलाइयारि बादायलायनाय बायदि बायदि हाबाफारि लानानै मेहेर गोनां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। खुंजानाय बे रुफाथि मायथाइ फालिथायनि सोमोन्दै जोंनि खौरांगिरिनि सोंथियाव राजाबिल गामिनि गाहाय नेहाथारि बाबुल नार्जारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव गाजा गोमजायै रुफाथि मायथाइखौ खुंनाय जादों होननानै फोरमायो आरो कनक दैमारि बिथाङाबो देग्लाय बोसोरनि रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालिनाय जादों गोजोन आरो खौसेथिखौ नोजोर होनानै। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सामथाइबारि आलारि आफाद आरो बिजावखुलिनि बानजायनायाव लांदां बैसागो फालिफुदों। बैसाग गोदान बोसोरनि 1 अक्ट' आरो इंराजि 15 खालाराव गामि नाङैनो बर'नि साबसिन आरो देरसिन फोरबो बैसागुनि लांदां बैसागु फालिनाय हाबाफारिया गाजा गोमजायै मैया गोदान बोसोराव खुंफुंनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों आलारि आफादनि सानजा बसुमतारि बिथाङा। सालबारि बाक्सायाव बैसाग दाननि 1 खालारखौ लानानै बाक्सा जिल्ला आरो सालबारि एबसुनि बानजायनायाव बैसागो बरायनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारिखौ जोबोद गाजा गोमजायै मोसानाय, दामनाय देनायजों बरायनाय जादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। लोगोसे गेदेरा उन्दैखौ मान होनाय आरो उन्दैया गेदेरखौ खुलुमनाय हाबाफारिबो लानाय जादों। बे हाबाफारियाव बाक्सा जिल्ला एबसुनि मानगोनां निपेन बर' आरो गुबुन गुबुन दख'रा बिबानगिरिजों लोगोसे आफादगिरि आरो नेहाथारिया जाथियो। बे हाबाफारियाव फिरफिला बिरहोयो बाक्सा जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरि निपेन बर' आरो बैसागो फिरफिला बिरहोयो सालबारि फरायसालिमानि लेङाइ प्रिन्सिपाल दुलेन बसुमतारि बिथाङा। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरांनिफ्राय अकन बर' बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्ला 2 नं माज्राबारि गामियाव रंजालि बैसागु फालिथायखौ गाजा गोमजायै खुंनाय जादों। अदेबानि जोंनिसिम फोरमायथि हरनाय बादिब्ला बे हाबाफारियाव गामिनि रायजो राजाफोरा उन्दैफोरा गेदेरखौ खुलुमनाय आरो उन्दैखौ गेदेरफोरा बोर सास्रिनाय हाबाफारि लानाय जादों आरो बैसागु फालिथायाव गाजा गोमजायै बैसागु मेथाइजों रंजा बाजायै फालिनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। चिरां आमथेकायाव आमथेका रंजालि बैसागु आफादा रेलि खालामदों। रेलिखौ आमथेका पुर्णिमा फोथारनिफ्राय जागायजेनो आरो मालभिटा हाग्रामा दालाङाव जोबथा होयो। गुबुन गुबुन बोसोरनि बादिनो देग्लायबो बैसागो गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै बे रेलिनि हाबाफारिखौ लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों दैमालु बसुमतारि बिथाङा।
थांनाय 14 एप्रिल खालाराव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलिखागुरि गामि गेलेग्रा फोथाराव खुंगा 80 गोदान बोसोर रंजालि बैसागो फोरबो बरायनायजों लोगोसे गेदेर उन्दै मान बावनाय हाबाफारि लानाय जादों। धेमाजि जिल्लानि जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव सिलिखागुरि गामि गेलेग्रा फोथाराव खुंगा 80 गोदान बोसोर रंजालि बैसागो फोरबोखौ बरायनायजों लोगोसे गेदेर उन्दै मान बावनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। बे रादाबखौ जोंनोसिम दैथायहरदों बिष्टु बसुमतारी बिथाङा। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिबाय आरो दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।